तामुलपुर फरायसालिमाया गाजा गोमजायै हारिमुआरि दिन्थिफुंनाय गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय तामुलपुर फरायसालिमाया गाजा गोमजायै समायना रमायनायै गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय थांखिजों फरायसालिमानि लांगोनानिफ्राय जागायनानै मथंगा सकसिम मोनसे गोलाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि गोथार सिजौ बिफांखौ सिगाङाव दोननानै बर'नि हारिमुआरि मोसानाय, खाम सिफुं दामनाय, बर'नि नेमखान्थिजों जुलि जानाय, गोथै बावनाय बायदिजों लोगोसेनो असमिया, सान्थालि, राजबंशी बायदि हारिनि हारिमुआरि गाननाय जोमनाय आरो मोसानायखौ दिन्थिफुंनायजों लोगोसेनो फरायसालिमानि मोन 11 बिफाननि गेजेराव बे बादायलायनायखौ लादों। मख'नो गोनांदि तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर'आ बे हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ गिबियै बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथियोदि तामुलपुर फरायसालिमानि 38थि बोसोरारि बादायलायनायनि जोबथि सानजों सरजाबनानै इउनिटि एन्ड डाइभारसिटि बे मोन्थोरखौ सिगाङाव लाखिनानै गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ गाब गोनां समायना रमायनायै दिन्थिफुंनायजों बे हारिमुआरि गोलाव हानजा सुरनायखौ लायो। तामुलपुर फरायसालिमाया दिनै कालचारेल रेलि लादों आरो बे रेलिखौ जोङो 38थि जि कलेज उइक फेस्टिभेल बे कलेज उइक फेस्टिभेलनि जोबथा हाबाफारि हिसाबै जों हारिमुआरि हानजा सुरनाय बादायलायनाय लादों आरो बेवहाय जोङो तामुलपुर फरायसालिमायाव थानाय गासै बिफानफोरनि गेजेराव बादायलायनाय होदों आरो बे बादायलायनायाव गासै जोंनिया मोन 11 डिपार्टमेन्ट दङ आरो बे मोन 11 डिपार्टमेन्टआबो बाहागो लादों आरो बेखौ जोङो तामुलपुर फरायसालिमा मेन गेटनिफ्राय जागायनानै मथंगा पार्कसिम थांगोन आरो बेनिफ्राय जों मिसन जानानै गिदिंनानै फैगोन। दा बेवहाय जों दिनै जि हाबाफारि लादों बे जोबोद मोजां जादों, गाजा गोमजायैनो जादों होनना बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जि रोखोमै बाहागो लानांगोन बेबायदि जों बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। फोरोंगिरिफोराबो जोबोद मोजाङै गावबा गावनि बिफानखौ गाइड होदों। दा ओंखायनो आङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै जादों होननानै बुंनो सानो। आं दा मोनसे हिसाब खालामना नायदोंमोन, प्राय 600निफ्राय 700सो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों आरो किसुमान फरायसा फरायसुलिफ्रा फैबाय थादों, बिसोरो लामा ससेयावनो बाहागो लागोन होननानै बुंदों। दा ओंखायनो आं सान्दों मथा मथि 800सो फरायसा फरायसुलिफ्रा बेवहाय बाहागो लादों होननानै बुंनो हायो। बे कालचारेल रेलियाव गासै जोंहा जिहेतु मोन 11 डिपार्टमेन्ट दङ, बे डिपार्टमेन्टफोरा गावबा गावनि डिपार्टमेन्टफोराव मोनसे टिम सायख'ना लादों आरो बेबायदियै बिसोरो बाहागो लादों। आरो जोंनि जेनेरेल जि टिम कलेजआ होनाय टिमा जाबाय माने इउनिटि इन डाइभारसिटि आरो बेनि सायावनो साब टपिक हिसाबै गावबा गावनि डिपार्टमेन्टफोरा मोनफा टपिक बासिना लादों आरो बेयाव जोङो बादायलायनाय होदों। जिहेतु जोंहा नायबिजिरसंनायनि थाखाय तामुलपुर डिग्री कलेजनि बर' बिफाननि फोरोंगिरि प्रनिता ब्रह्म आरो असमिया बिफाननि फोरोंगिरि अनामिका दास बायदि बिथांमोनखौ जों लिंनानै लाबोदों। दा बिथांमोना आयदानि सायाव मिलायनानै सोर माबायदि प्राइज मोनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेखौ बासिनानै जोंनो होगोन। बुंनो नंगौ खोथाया, खिन्थु जोंनिया जिहेतु गासै डिग्रियाव 1500 फरायसा फरायसुलिफोर दङ। दा बेनि गेजेराव जोंनिया जेसेबां फैदों दा बे 800नि गेजेराव बुंनो थाङोबा 500आनो हिन्जावसाफोर, 300सोआल'सो हौवासाफोर जागोन आरो। दा जेखिजाया हौवासाफोरा एसे पार्टिसिपेन्टआ खम जाबाय। नै दा आंनि खाथियावबो बे सिख्लाफोरासो दंफायो, सेंग्राफोर रावबो गैया बेबायदि। दा जेखिजाया हिन्जावसाफोरा दिनै एसे एक्टिभलि पार्टिसिपेसन खालामनायखौ जों जेरावबो नुनो मोन्दों। बे जाबाय मोनसे मोजां लैखोन। जेखिजाया हौवासाफोराबो खेला धुलाफोराव बाहागो लादों, बे जोंनि थाखाय जोबोद मोजां लैखोन होननानै बुंनो हायो।